दिनैहाय मोनसे सिस्टेम जालाय बायदि बे जाहैबाय गथ'फोरनो एसे माबा माबि जाहोफैदों आयं दं ओमफ्राय मम' माबायावसो नुयोमोन जों बेफोरबायदि नागिरनो मोनोमोन ओमफ्राय नै दा मम' ओरैबो मम' एसे मोजां जिनिसाव जाफैदों एसे गोसो होना जाखाबाय दा हा दिलि बैसोर जाबाय फिसालथे ओइ आसा मा मोनजाखो फिसालथे बियो हा खनसे नायहरब्रा लाजिदों जानायाथ' नै खुगा खायलें खुइलें जालायबाय आयौ हा आयौ खुगा खायलें खुइलें बिराद दामि दामियावसो जाबावदों बिसोरो ओरैबाय आयं वाव नों आबौनाव थांदोंना थाङाखै ओरै फैलाय आयं नै गुड बय ए गर्लसो ए वा गुड गर्ल ओरै फै नों आबौनाव थांनो थाङाखै आबौनाव थाङाखै औ आबैनाव ब्रा ओरै फैलाय आबैनाव हेलौ आबै होनलाय हेलौ आबै नों आंखौ लांगोन ना लाङा हा आबैनाव थाङाखै गाबोन थांगोन गसाइगाव आबैनाव हा थाङा आंखौ लाङोना लाङाब्रा नोंलाय लाङो दा नों आयं बिराद गुड गार्ललै नों आयं मामियालाय बहाथो मामियालाय पापायालाय अ बिसोर आंखौ लाङोना लाङा लाङो दा लाङो